बे समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर गोजोनपुरी पार्कआव थानाय बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ देख्लायलांनायखौ लानानै बे समाव बिटिआर ट्राइबेल संघ कोअर्डिनेशन कमिटिया जोबोदनो मोनसे दुखु मोननाय फोरमायदों आरो जाय बिथांमोना बे समाव बे जाथायखौ मावदों जाय दुथांफोरा बेफोरबायदि जाथाय एबा बेफोरबायदि जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बे समाव देख्लादों बे देख्लानाय सुबुंखौ जेरैखि जाया नायगिरनानै साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों बिटिआर ट्राइबेल संघ कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि बिथां निर्जन ब्रह्म बिथाङा बे समाव गोख्रों दाबि खालामदों जे बे समाव जाय बिथांमोना बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ देख्लादों बे देख्लानाय सुबुंखौ जेरैखि जाया बिथांमोनखौ नायगिरनानै साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों बिटिआर ट्राइबेल संघ कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि बिथां निर्जन ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाय बिथांमोना बे खामानिजों एबा हाबाजों लोब्बा थानाय सुबुंफोरा सासेबो बारग'नो मोना होननानै बाथ्राबो बुंथिदों बिथां ट्राइबेल संघनि एबा बिटिआर ट्राइबेल संघ कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि बिथाङा आरो बे समाव जाय बिथाङा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा देख्लानाया हारिनि थाखाय मोनसे जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा आरो बेखौ बयबो बेनि सायाव आवाज होनांगौ एबा बाथ्रा बुंनांगौ होननानै बुंथिदों बिथां बिटिआर ट्राइबेल संघ कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि बिथां निर्जन ब्रह्म बिथाङा जोबोद दुखुनि बाथ्रा बे रादाबखौ जों रादाब बिजोङाव इलेक्ट्रनिक मिडियायाव नुनानै जों जोबोद दुखु मोनदों जों जोबोद धिक्खारनांदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा मोखांखौ जाय मा होननानै बुंनांगौ बेखौ जाय दुष्कृतिकारिया जाय उदखारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोखां महरखौ बिदि सिफायदों बेबायदि गाज्रि खालामदों बिथांखौ मा रावजों सोंखारिनो जों बे रावखौ नागिरनानै मोनाखै आरो मानि थाखाय बेबायदि खालामदों सोर खालामदों जों बेखौ बिटिआर ट्राइबेल संघआ अल आसाम बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघआ बे बड'फानि मोखां सिफायग्रा बे दुष्कृतिकारिखौ बे उदखारिखौ पुलिस प्रशासन आरो सिभिल एडमिनिस्ट्रेशन गासिबो ज' जानानै थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ ओरैबायदि साजा होनांगौ जाहाथे माब्लाबाबो जोंनि गेदेमा सुबुंफोरनि सायाव बेबायदि लाजिनांथाव हानिजाथाव दुखुनांथाव खामानिखौ जाहाथे मावनो हाया बेबायदि साजा होनांगौ मानि थाखाय बिदि मावदों जों बेखौ मिथियाखै आरो सोरनि थुनजुलायनायाव बबे हन्थानिफ्राय बिदि मावदों जों खावलायो जाहाथे जोंनि गेदेमा जाय जोंनि हा हु सोरजिलांदों जोंनि जातिखौ जाय गठन खालामलांदों बिथांमोननि मान सन्मानाव जाहाथे बेबायदि दुखु गोनां खामानि मावनानै जोंनि हारियाव जाहाथे आघात होआ बेखौ जों खावलायो आरो दुष्कृतिकारिखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ बेखौ जों दाबि दैखाङो।